नैबे जाहैबाय फिफ्थ बिटिसि इलेकसन आरो नैबे बाराव आङो खेबथामनि बिटिसिआव गेलेदों। सिगां खेबनै बिटिसि इलेकसन आरो खेबनै एमएलए इलेकसनमोन। गासै नैबेजों खेबबा जाहैबाय। खेबब्रैयाव आं देरहादों आरो नैबे बाराव देरहागोन। आरो बेबारनि रेसपन्सआ सिगांनि जेसेबांसो आं इलेकसन गेलेदोंमोन, बेनिख्रुइ साबसिन जादों। आरो 2005आ फार्स्ट आरो बिनि उनाव नैबे जाहैबाय सेकेन्ड बेस्ट बुंनांगोन। आरो बेनिखायनो अलमस्ट माने क्लिन सुइप एन्टायार बिटिसिआव जे बिपिएफआ क्लिन सुइप खालामगोन आरो मेजरिटि मोननानै गभर्नमेन्ट दागोन। रायजो राजाखौ मा बुंनो सानो समस्थिनि? सोर रायजो राजाफ्राथ' जोबोद मोजां, पाब्लिकफ्राथ' गासिबो रेसपन्सआ मोजां होजोबदों। आरो बेबारनि इलेकसना खिन्थु माबा मानि पावार बुंनो थाङोबा थाखा फैसानिसो, डेभेलपमेन्टनि जेबो इसु गैया। आरो बिसेसखै डेभेलपमेन्टबो मावखायाखै नालाय बोसोरबायाव। बेनिखायनो गासैबो जुदि नायोब्ला बेबारनि इलेकसना इसुबो गैया आरो जेबो। बेबादि कम्पिटिसन, सोर बांसिन माने जाहोनो हायो, सोर बांसिन लोंहोनो हायो, बिदि। आरो बेनिखायनो जों फकास खालामदों जों डेभेलपमेन्ट इसुसखौ। जेरावखि थाङा मोनसे नङा मोनसे जोंनि सिन दङ। आरो बिसेसखै हाजार खामानि मावदोंब्लाबो फान्डिङा अनलि 835 crore, बेखौनो बाहायजोबनो हायाखै। सिगां जाहैबाय मावदों होनब्लाबो नोङो फान्डिङानो टटेल 835 crore। अब्ला नोङो अबाव फैसाजों मावखो? हाग्रामा महिलानि समाव 3000 प्लासमोन। आरो बेनिखायनो खामानि मावनायजों फैसानि हिसाबजों मिलायाखै। आरो बेनो। नोंथाङा बे बारनि बिसायख'थियाव गोसो खुसियै होनो हादों नामा? जोंथ' जोबोद खुसि बे बाराव। बेनिखायनो रेसपन्सआबो बिराद मोजां आरो फ्रि एन्ड फेयार बायदि नुदों। दा जोबनायाव दा फाइनाल रिजाल्टआसो बुंगोन। बक्सआथ' आरो थाहैबावगोन नालाय, बेयावबो नोजोर होबावनांबाय। दाथ' बिनिखायनो जेरै मोसौ सिखावफ्रा बिराद एभेलेबेल, बेबायदिनो भट सिखावफोरबो ओंखारनाय खोनादों बियो। आरो।